डेन्जार गिदिर एक्सिडेन्ट जाखादों आरोना नैबे रेक्सुआ दाख्लै दैयाव गलांदों अखायानो नागारनो रोंलालाय सानफ्रामबो फुसुर अखा हानाय असान्थि सुख गैला लोगोफोर सि जोमफ्रानो राननो रोंला सेस गिसि जाजोबबाय सेवजोबसिगोन मोनामजोबसिगोन सिफ्रानो सुनांगौफ्राबो बेसेबांबा बुरजा राननांगौफ्राबो बेसेबांबा बुरजा मा जाबावनो लोगोफोर अखाया हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैथ' अखाया हागासिनो दा एसेल'सै आरोना अखा हानायाव दहाय थाब ओंखाम ओंख्रि संनानैहाय जल्दिनो दुगैनानै लाबाय आङो अखा हाबाबो दुगैबाय गांफा गांनै सिखौ सुनानै दोनबाय आङो ओमफ्राय ओरैनो सिदोब ना ओमफ्राय ओरैनो दोनबाबो गाज्रि जाखायो बेखायनो सुनानै दोनबाय आरोना आङो दिरुं खानानै दा आरामसे लामनानै दोनसै न' सिङावहाय स' नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ जोबजासिम ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक कमेन्ट शेयार खालामलायनानै होदो आरोना ओमफ्राय जाखिनि देखायलांनो हायो देखायलांसैलाय मा शेयार खालामलांनो हायो नोंथां मोजां नायलांबाय थादो स' गुसुना ब्लाउस गोलाव गानबाय दख'ना गाननानै आरामसे थाबाय आरोना स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम मा जादों मा जादों दिनै आथिङा मैला नङा हाब्रुआव थाङाखै नोङो रेक्सुआ दाख्लै दैयाव गलांदों दै गिदिराव दाउ होसोनो थांनाया आइया माबायदि नुदों रेक्सु आइया आंहासो गलांलायनोसैमोन बेजों खेलायनो दा रेक्सुनि गन्थं गुदुंखौ माबायदि नुखो दा रेक्सु नायना नोंनि गन्थं गुदुंखौ नायनो होदो मायो मा जादों उलु जोंना गय फिथाइयानो जा बुरजा सिरिदों जाथारदों है नोंना खोमोना गजोबलायबाय दलथारदों नोङो गेलेला आं नोंजों गेलेला आङो लोगोफोर दायो टाइमा जादों बे खयथा जाखो 12:23 जाबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानानै लागोरसै जल्दिनो ओमफ्राय दिना थान्दा ना दिनै जेबो खामानि मावा आरोना खालि न' सिङावनो सि खनबाय थागोन न' फोसाबबाय थानांसिगोन दिनै उफाय गैयाना अखा हादोंना बायह्रानि खामानिथ' मावजाया जाना लागोरसै मा ओंख्रि देखायनि र' नोंसोरनो आलु बाथोन खांख्राइ बाथोन बे दहाय फुङाव एवनाय ओंखाम एसे गुदुंखौ एसे लादेरबाय ओमफ्राय नैबे मैया मोनानि मैथा खांख्राइ दालिबो दं बेयाव एसे जाना लागोरसै जाना लानोसै लोगोफोर खांख्राइ बाथोन खांख्राइ बाथोना गोथाव जादोंब्रा मिलौलायथारदों जोला मानै ओमफ्राय जो माथामोन माबाल'खासैमोन मारै सिनायो जोलाखौ हयला बे खिबुनि माबायाव नायनानै सिनायो ओमफ्राय ओरै खोबग्रा खलथब थायोना बिदि नायनानै सिनायोब्रा जोनियाबा गांलाब गुवार जायो ओमफ्राय जोलानियाबा फिसा जायो आरो देन्जार गोथाव जाखायो मैया मैथाजों खांख्राइजों संनायानो एसे दंबावोमोन सानाव संलांदोंमोन जे आं मैया न'आव थांबा मैया सानडेमोन दिनै मानडे ओमफ्राय बेनो गोथाव आङो मोनायाव फैनानै एसेल' जाफैदों बेबो बांद्राय जाहोबोराबो आं नानैथ' जाया ओमफ्राय बेनो आग्लानानै थाबावदों आरोना ओमफ्राय दिनाबोथ' थान्दा ना सेवाखै माने आं सेवहोखानाय नङामोन आरोना दिन गरमबाबो आं फ्रिजआव सोनानै दोनखायो ओमफ्राय दिना थान्दा नालाय फ्रिजआवबो सोआसां जेरावबो सोआसां ओरैनो दोनबाय अखा हानाय बोथोरावलाय गरम बेनो गोथाव नङा होमबा आलु बाथोन माबा बाथोन ओमफ्राय सानबाबो मोनाबाबो खामसालियावबो जिरायजाला दैखरावबो गसंहैनो हाला ओरैबायदि थाम्फै जाबाय ना लोगोफोर संनांगौ ओंखारलाय बेखौ संख्रि दिब्बायावसो मबाइल दोनदों नालाय आङो नैबिथिं होनसै दे एफा बुरजा जायो संख्रिखौ ओंखाम सिनायखा संख्रि नाङाखै जायो बे दालि सालिखौ जानो बारा ओंखाम गरम बाथाय दालि जानो बायो बिदि अखा बाथोनसो जानो
दालिया मैया मोनायाव संखादोंमोन आङो ओमफ्राय सानावथ' आं जेबो संलाङाखैमोन मानो होनब्ला मोनानि अनला ओंख्रिजों जाथोंसै होननानै गालांबाय ओमफ्राय मोनायावहाय अनला ओंख्रिखौथ' बारा सुखुवाना बिसोरो सानैबो ओमफ्राय दालि जहल संना होफिनदों आं बेखौनो एसे थानायखाय सङासै आं जेबो संबाथ' लस जासिगौमोन ना नै दा गोजांजों हनै गोजांखौनो जानो नागिराखै जाना लागासो लोगोफोर बिराद गोथाव जादों आरो दा खांख्राइ बाथोन आलु बाथोन आरो मा नांबावगौ ना मैथा खांख्राइखौथ' दाबो दांबावाखै आङो आरे नै थाम्फैया जोंना थाम्फैयानो थानो हाया आरोना लोगोफोरनो ओंखाम जानाय माने रेस्टसो सावनानै जानांबाय टेबोल सिङावहाय ओमफ्राय होनबाबो आरो अरबावदोंसो आंखौहाय जागासो लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' ओंखाम जाखांबाय दायो जाखांनानै एसे खामानि मावनानै लानोसै आरोना लोगोफोर न'आव लाइटसो होबाय आं खोमसिसिना ओमफ्राय खोरखिजों एसे अखा सारसनो स' लोगोफोर आं जयनियावहाय हासबेन्डजों फैफादोंमोन मोनसे फिसा खामानिनि थाखाय ओमफ्राय नैबेयावहाय ओरै खोदोमगुरि लामायावहाय माने डेन्जार गिदिर एक्सिडेन्ट जादों आरोना बुंनांला नै गारियाहाय एकदम माने रिस्कि आरो बुंनांला अखा बोथोरबो ना 1 hour later दायो लोगोफोर जोङो दुगैखां लोबखांनो बास स्टेन्डआव थांनो नागिरदों आरोना फिसा खामानि दंलाय बास स्टेन्डआवहाय सनालिजों आंजों थांनानै दानो फैगोन आरो मानि थाखाय थांनो नागिरदों खोन्थागोन आं दा नोंसोरनो थांबाय थादो नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव बास स्टेन्डआव थांनोबा नै स्टेन्डआ बोखोआखै बास स्टेन्ड जाने जे गौरांगढ़ एलआईसी পয়সা দেওয়া লাগে দিনটা এই যে দে বৃষ্টি আসবে তো এখনই আসবে বৃষ্টি আমি আর কখন যে বৃষ্টি আসবে এত দরকার নাই যে থাক কালকে যা এনালো কালকে বাজার না বাজার দিন थांगासिनो बै लामाया ओरैनोबाबो दै गोजा जोबथारा दै गोजा जोबबा बासिनानो Malah mari sini. Mari pun cari di sini. थारमाने जोङो CSPआव फैदोंमोन आरोना लोगोफोर फैसाबो खफैदोंमोन मानो होनब्ला आंनि नङा जिबो आंनिसो आरोना ओइ ओरैनो लादां बाहेरायाव बे ओरैनो सुदार गोजाल' जोमनायखाय गाननायखाय जोमनायखायनो माबा माबिसो रायलायफ्लांबा जालांबाय स' दसे लामायाव बेरायलांनोसै ओरैनो सनालिया बेरायनो लेंबाय थानायखाय ओरैनो लामायाव बेरायलांनोसै थांफिननोसै दै लोमजोब्बाय जेरावबो बास स्टेन्ड अबस्थाखौथ' नुखायो बानाया बास स्टेन्डनि लामाखौ मिन्थिया मानि थाखायबा बानाया एबारनि सरकाराबा मा खालामोलाय देरहादोंथ' बेनो ना आबे आगोलनियानो एबार नायनोसै बानायोना बानाया खुगाफ्रावथ' होनो मोजां मोजां गोदै गोदै बानायगोन गासैखौबो मावजोबगोन गसाइगावनि जिहेतु मेन बास स्टेन्ड नुबाय थाखायो नोंसोर आं देखायबाय थाखायो माबायदि दै थायो एकदम माने लामायानो अबस्था गाज्रिखा आरोना स' दसे लामासिम बैसिम बेरायनानै थांफिनसै न'आवहाय आं बांद्राय लामायाव बेरायला बुदुलुखौ बाथारबाय आङो न'आवहायनो मेरला खामानि थायो स' दिनैलाय माथो खालामबावनो आरोना ससे बेरायनानै थांफिनसै न'आवहाय ओरै बारस'बा दै जाजोबनायाव खारजाबावो नामाब्रा टाइमफ्रानो मोनला खारला खारला बारमा माला ओइथिंजाय जोंनि न'आ बेरायनायखौबो एक्सपार्ट हाजायाव हाथायानो सेवजोबना हाथाय गेसाव नोंनासो हि खालामलाय हाथाय हि खालामलाय ओरैनो मोजां देखायना इसे आंखौसो हाथाय गेसाव न' सनालिया गारिया फैगौ नै गारि फैगौ बाइक फैगौ दैया नै बे लामाया जाहैदों जोंनि बास स्टेन्डनिनो गान्धी नोगोर फैग्रा आरोना बे एसे आरो दै लोमबावबा नैबे लामाया एकदम दै जागोन आरो बे लामायाहाय दै जाजोबगोन दैजोंनो एकदम माने गारि सालाय खोलायलायनाय बेबायदि जासिगोनलाय आरोना बे लामायाहाय आगोल माने थाब लोमसिनोमोन ओमफ्राय हा खोदोंमोन ना बिसोरो
ओमफ्राय दा बारा लोमला ओमफ्राय होमबाबो आरो एसे अखा हाबावबाथाय लोमगोन आरो ना लामाया औ मारै दुगैगोन माबायदि ससे बैसिम थांनानैहाय फैफिनसै न'आव थांफिनसै बाबाया आंहा बोरैबा बोरैबा मोनदों देहाखौ माबा सिनस्रि रुवायला बायदों आंना दिनै मोसादो दैया ओइ नुहुरनायानो जोंनि न' बैनो ना गैयालै हनानै दं ना ओंखारथ'वाखै दाना बेलावखौसो दाख्लै मासे नुदों आङो जोंनि ओरै खिबुथिंजाय थाइजौ फिथाइ होनबा दैयानो एसिम लोमखायो ना गुरना मोनजायो आरोना लोगोफोर बेयावहाय गोलैगोनबोथ' थांला सोनालि फैनो थांफिनसै थांला फैदो बेरायनायल' बाव लेखाखौबा रोङा थ' थाबायबाय थानो मोनो लेखा फरायनोसो दा मोनायाव लायनानै थाया थाबाय दा फट' खेबनि नोंखौ नैबाव गसं बेयावनो मोजाङै गसंदे फट' खेबनो दे मा मिनियाबो बुथबनो र' भिडिअखौ बन्द' खालामदो फट' खेबनो मिनि होनबाय आङो मिनिया बोरैबा बुथब बुथा थायो मिनि होनानै मोननैसो फटक लाबाय आरोना फटक लाबाय एकदमबारे मानसियानो लाजिनायानो सेस लाजिनानैनो मा जायो ओमफ्राय नुखायोना नोंसोरनो भिडिअआवहाय न'आवबा आंजोंबा माबायदि सानसे रायलाय बिदाजोंबो नांलायलायो ओमफ्राय दस्राफोरजों जे बेलाव दङ ओमफ्राय दस्राफोरजोंबा माबायदि जायो नोंसोर मिथिखायो दा रायलायाबो मिनियाबो बुथबथब थाखायो आरोना ज' थांफिननोसै जोङो न'सिम न'आव सफैफिनबाय लोगोफोर थाम्फैया नै रेस्ट सावनानै लानोसै थानो हाया थाम्फै अयथासार असान्थि बुंनांला फैफिनदो सनालि लायथार दा बेजोंबो खारनाय नङा थाम्फैया माने दसेल' थाखायो आरोना बेजोंहाय ओरैनो एसेल' ओमफ्राय दानो बे जोब्बानो आरो अरफिनलायगोन आरो सावफिनबाय थादो थुना लानो उवाल सिङाव सावनानै होबाय थाम्फैयानो अयथासार थानो हाया असान्थि आरोना लोगोफोर ओमफ्राय नानिखौ दसे लेखा फोरोंखानोसै आङो दासान्दि मा जादोंथाय मिन्थिया जोंनियाव औ मा होनोमोनलाय मैया मोनायावबो लाइना ओरैबायदि थांलाय फैलाय ओरैबायदि थांलाय फैलाय ओमफ्राय नानि मोना 18 थारिखनिफ्राय एग्जाम जानोसै ना लेखाखौ ओमफ्राय थाब फरायहोआबाबो जाया आरोना लाबोदो हाजोबखाबाय हानायाथ' होनबाबो माने प्रेक्टिस खालामहोबाय थानांगौ जायोना ओमफ्राय उन्दै मानसि बावो लेट लानानै फैयाबा आसुगुर हानो होननाया नोंना आसुगुरा गोलाव गोलाव जाबायना आसुगुरबो गोलाव गोलाव जाबाय दिनै हाना होनोसै र' नैबावनो दं दा बैयावसो दं बै टेबोल मोनसेयाव नालाय नाय औ स' लोगोफोर दसे नानिखौ लेखा फोरोंनानै लाग्रोसै दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय बाहेरायाव सैमा सोंनाय खोनानायखौ नुदों मा जादों र' मा नुदों गाबो थांथारसै गाबो नांलायथारसै होनदों बिसोरबो खेलायलाङो आरोना जिनो बाहेरानि मानसिफ्राबो सोङो नालाय जारलासो हामा फैदो ओरैबायदि दावराव बुंनांला सैमा गोदान फैनो हाया आरोना बेजों जोंनाथ' गाहायजों नुहुरजोबो ना एकदम माने मासे सैमा थाबायलांनानै नुबाथाय ओरैबायदि दावराव ओमफ्राय सोरबा मानसि थाबायलांबाबो ओरैबायदि सोङोना असान्थिखा बुंनांला मा होनबावनो आरोना बेखौ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामला ओमफ्राय बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार